दिनैनि दिनाव जायफोर बड'लेण्ड सोमावसारनायखौ मिनिदों बैसोर बायदि सुबुङा अनलि गावनि राजखान्थिनि लाबालानि थाखायल' सानो, गावनि उदैनि थाखायल' सानो, गावनि राजखान्थिनि गादिनि थाखायल' सानो। दिनैनि दिनाव जायफोर सोरबा दैदेनगिरियानो जा, सोरबा साधारन सुबुङानो जा, जायफोर राजखान्थिजों लोब्बा थानाय बैसोर बायदि सुबुङासो दिनै मिनिदों। दिनैनि दिनाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ मानो मिनिखो? मानो मिनिनो गोनां? नंगौ, मोनसे समाव हाग्रामा महिलारी साराबो बुंदोंमोन बड'लेण्ड जाया, बड'लेण्ड मोना, बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया, जेबो पलिसि गैया होननानै। बै समाव जों हाग्रामा महिलारी सारखौ बुंदोंमोन जोलैनि हांगार मुर्दाबाद मुर्दाबाद होननानै जों हिस्ट्रि खावदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव सोरखौ हिस्ट्रि खावबावनो, सोरखौ जों मुर्दाबाद बुंबावनो, जेबो माने बुंथावनायानो गैया। बड'लेण्ड सोमावसारै बड'लेण्डखौ ज्राब दोननानै एबा ज्राब गारनानै राजखान्थिनि गोहोखौ लाबाय एबा राजखान्थिनि माने गादियाव जिरायबाय, राजखान्थिनि दैदेनगिरि जाजोब्बाय। अब्ला जों मा होननानै सोरखौ जोङो बड'लेण्ड बिनायाव हेंथा होग्रा, बड'लेण्ड बिया, सापर्ट होआ, जोलैनि हांगार होननानै जों सोरखौ हिस्ट्रि खावबावनो, सोरखौ बुंबावनो? दिनैनि दिनाव नंगौ राजखान्थियाव माने गादिखौ मोनोब्ला एबा राजखान्थिगिरि जायोब्ला, दैदेनगिरि जानो मोनोब्ला हारिनि बड'लेण्ड माने सिमांखौ बेखौ ज्राब गारो। दिनैनि दिनाव बड'लेण्ड सोमावसारनानै जायफोर गोआव फैबाय एबा गादिखौ मोनबाय राजखान्थिनि, दिनैनि दिनाव बैसोरबो बुंनो लाबाय एबा बुंनो हमगासिनो दङ। आरो सानैसोआथ' बुंबायानो बड'लेण्ड मोननायनि जेबो पलिसियानो गैया होननानै। अब्ला साननानै नायदो, अब्लाथ' जों बर' हारिखौ लानानै राजखान्थि गेलेगासिनो दङ। बड'लेण्ड बिफ्ला बर' रायजोखौ ज' खालामनानै बर' हारिनि गामि गामि रां खांनानै बर' हारिखौ ज' रेल लामा, राजा लामा जथेनानै जायफोरा माने दैदेनगिरि जादों बैसोर उनाव राजखान्थिनि गादि मोनोब्लानो बड'लेण्डखौ ज्राब गारो, बर' रायजो राजाफोरखौ थगायो। अब्ला मा जागोन? बिदिबा बर' हारिया बोरै माने जौगागोन, बोरै खौसे जागोन? राजखान्थिनि गादि मोननाय लोगो लोगोनो बड'लेण्डनि हेंथा बुङोब्ला दा ओरैबायदि माने सोलिगासिनो दङ। मोनसे समाव माने बड'लेण्ड सोमावसारदोंमोन नङा होमबा जोङो गासिबो बर' रायजो राजाया, नाथाय बेयाव BPF दोलोआ सापर्ट होआखैमोन होननानै गोबाङानो बुंगासिनो दङ। आं बेखौबो बुंनो लुबैबाय, ओंखायनो राजखान्थियाव हाबनाय लोगो लोगो, राजखान्थिनि गादिखौ मोननाय लोगो लोगो मोनसे हारिनिल' थि बाथ्रा बुंनो हाया, बेखौ बयबो मिथिनांगोन, बयबो मिथिखायो। दिनैनि दिनाव जायफोर गोहोआव दङ बैसोरबो दिनैनि दिनाव बड'लेण्ड दाबि नांगौ, राजा लामा जथेनांगौ, रेल लामा जथेनांगौ बेफोरबायदि बुंनो हाया। मानोना गावनि गादिखौ सानबाय। गादि मोननाय लोगो लोगो नेक्स्ट इयाराव, नेक्स्ट बोसोराव, नेक्स्ट बाराव बोरै गादिखौ लानो हागोन आरो मोनबावगोन, जुग जुग रां खामायनो हाबावगोन, धोन दौलत खामायनो हाबावगोन, बेखौसो सानसै नङा होमबा? गाबोननो बड'लेण्ड बियोब्ला, बड'लेण्ड बिनायाव सापर्ट होयोब्ला गुबुन हारिया आंनो भट होनाय नङा बेखौ सानसिगोन राजखान्थिनि माने गादि मोननाय लोगो लोगो। दा बेनो सेम। ओंखायनो मिनिनो गोनां गैया। बड'लेण्ड सोमावसारनाया दिनैसिम जोबनानै थाङाखै। दिनैनि दिनाव जायफोर मिनिदों नोंथांमोना साननानै नाय, नोंनि सापर्ट होनाय लिडारफोरानो बुंगासिनो दङ, जायफोर दानि समाव माने BPFनि सापर्टारफोरा बड'लेण्ड बिदों होननानै जे बुंदों, जे BPFनियानो जा, UPPनियानो जा, सोरबा राजखान्थि BJP कंग्रेसनियानो जा, दिनैनि दिनाव बड'लेण्ड बिदों नङा होमबा? नाथाय रायजो राजाफ्रा सोंथि सोङोब्ला, सोरबा निउस मेडियानि मानसिफ्रा सोङोब्ला बड'लेण्ड बिगोना बिला होननानै बुङोब्ला खायफा दैदेनगिरिया दिनैनि दिनाव मा बुङो? बड'लेण्ड बिनायखौ दोनथ'दोंसो होननानै बुङो। अब्ला दोनथ'दोंब्ला दिनैनि दिनाव बड'लेण्डखौनो बिबायबा मानो दोनथ'बावनो? मालाय बिबायानो, जे बिनायाव मानो मिनिनो गोनां? दा खोथाया बेनो। आरो गोबां बुंगासिनो दङ बिसोरो BPF दोलोआ माने राजखान्थिनि गोहोआव गैयैखाय एबा गादि गोमाजानायखाय दिनैसो बड'लेण्ड बिदों, दिनैसो खावब्ला खावब्लि ओंखारनानै बड'लेण्ड बिदों होननानै बुंदों। बैसोर माने बड'लेण्ड बियाखैमोन नामा सिगां? सोरबा सासेबो गैया नामा? मेन दङ दिनैसिम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जायखौ जों बर'नि बिफा बुङो, बैजों लोगोआव बड'लेण्ड बिफानाय आं सासेखौनो थांखिबाय दे, सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारानो दङ। अब्ला दिनैनि दिनाव मा बड'लेण्ड बिनायनि मिनिनांगौ गोनां बाथ्रा दङ बड'लेण्ड बिनायाव? अब्लाथ' दिनैसिम उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड बिबाबो नोंसोरबोथ' मिनिगौमोन होमबा? बड'लेण्ड बिनायाव नोंसोर दासिमबो होमबा
बेफोरबायदि बिबाय थायोब्ला नोंसोरबो मिनिगौमोन नामा? ओंखायनो आं बुंदों नोंसोर गासिबो खौसे जा। बड'लेण्ड बिनायाव बड'लेण्डनि सिमा दाबो जोंनिफ्राय जोबस्रांनानै थाङाखै। सोरबा दैदेनगिरिया राजखान्थिनि गादिखौ मोनदों होननानै बड'लेण्ड बियाखै, आंबो बड'लेण्ड बिया होनना सानबा जानाय नङा होमबा? बे मोनसे जोंनि बर' हारिनि सिमां, बेखौ जों साननांगोन। दिनैनि दिनाव मिनिनो गोनां गैया। आरो मा बाथ्रा बुंबावनो, आरो मोननैसो निउस पर्टेलफोर दङ, निउस मिडियाफोर, फेसबुक ग्रुप दं, फेसबुक पेज दङ आरो फेसबुक एकाउन्ट, गोबां माने गावबा गाव राजखान्थिनि माने खामानि मावो, वान साइड जानानै निउस होयो, वान साइड जानानै निउस खालामो। बैसोर बायदि निउस मिडियाफोरखौ बुंदों आं, बैसोर बायदि निउस मिडियानि खामानि मावग्रा दैदेनगिरि एबा जि माने रिपर्टारफोर दङ बैसोरखौ बुंदों आं गुरै खावलायदों, नोंथांमोना गाज्रि मोनदामोन। नोंथांमोना दिनैनि समाव वान साइड जानानै निउस होयो, नाथाय दिनैनि दिनाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ नोंथांमोना हेंथा एबा एगेन्स्टै पस्ट होनो एबा फानि खालामनानै पस्ट होनो गोनां गैया। नोंसोर निउस मिडिया समाजनि खामानि मावनो फैदोंब्ला नोंथांमोना समाजनि खामानि माव, वान साइड दा जा। नोंथांमोननो सोरनिबा रांनि गोनांथि, सोरबा माबा मोनसे मदद होदोंब्ला, सोरबा राजखान्थिगिरिया रांनि गोनांथि जानायाव बैसोरजों लोगो जानांगौ, वान साइड जानांगौ होननाय जेरावबो मा होनो लिरनाय गैया। आरो बेफोरबायदि साननाङा जे जोंखौ सापर्ट होदों बे दोलोनि हान्जाया, माने मानसिया बे हान्जाया बेनि साइड जानांगोन दै जों होननानै बेफोरबायदि जानाय नङा। नोंथांमोनखौ आं गुरै खावलायदों, नोंसोरो निउस मिडियानि रिपर्टारफोरब्ला, निउस मिडियानि रिपर्टार जायफोर वान साइड जानानै बाथ्रा बुंगासिनो दङ, जायफोर वान साइड जानानै पस्ट होगासिनो दङ, नोंथांमोनखौ खावलायदों दिनैनि दिनाव बड'लेण्ड सोमावसारनानै जायफोरा राजखान्थिनि गादिखौ मोनबाय, जायफोरा राजखान्थियाव हाबनानै राजखान्थिनि बिबान मोनबाय, राजखान्थिनि गादिखौ लाबाय बड'लेण्ड सोमावसारगिरिफ्रा, बैसोरनाव सों जे बड'लेण्ड बिनांगोना बिनांला। अनलि कुइसन 1 नाम्बार, बड'लेण्ड बिनांगोना बिनांला, बेनि एन्सारा अनलि मोननै, 1, 2, बिनांगौ बिनाङा, बे मोननैल' ओंखारनांगोन, खायलें खुइलें ओंखारनाङा दै, बे मोनसे सोंथि। आरो फिन बुंबावदों, जायफोर वान साइड जानानै निउस पर्टेल खालामो, दिनैनि दिनाव बड'लेण्ड सोमावसारै जायफोरा राजखान्थिनि गादिखौ मोनबाय, राजखान्थियाव हाबनानै राजखान्थिनि गादियाव जिरायबाय, बैसोर बड'लेण्ड सोमावसारनानै फैनाय सुबुंफोरनाव सों जे बड'लेण्ड बिनांगोना बिनांला। अब्ला कुइसना बे जागोन, ओमफ्राय फिननाया ओरै जागोन, बिनांगौ बिनाङा, अनलि मोननै, खायलें खुइलें खुनु बेयाव माने बुंनायनि माबा गैया, अपसन गैया। दा बे मोनसे सोंथि, दा बेखौ नोंथांमोना सों। आरो बड'लेण्ड मोनगोना मोनला, 2 नाम्बार, बड'लेण्ड मोनगोना मोनला, बे कुइसन नाम्बार 2 एन्सारा जागोन मोनगोन मोना, बे मोननैल'। आरो नेक्स्टआव बड'लेण्ड बिगोना बिला, बेनि कुइसन आरो बेनि एन्सारा जागोन बेनो, बड'लेण्ड बिगोन बिया, मोननैल' अपसन, मोननैल', येस अर न', माने बिगोन ना बिया, बे मोननै। गोबाङानो आंखौ गाज्रि मोनो, बे बिपिएफनि दैदेनगिरिनि सोरनिबा मोनजादों मादों होननानै। मोनजानायनि बाथ्रा नङा, जों साननो, जोंनि साननाय नोंसोरनि साननाय जुदा जुदा। जोंनि साननाया जाबायदि नोंथांमोना साननानै नाय, जोङो सोरबा दैदेनगिरि जानानै बाथ्रा बुङा, रायजोनि जानानै जों सानै हयै जोंनि जि बड'लेण्ड मोननांगौ बेखौ सानै हयैसो जोङो दिनैनि दिनाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। बबेबा मोनसे राजखान्थिनि जानानै बाथ्रा बुंनाय नङा। दिनैनि दिनाव बड'लेण्ड सोमावसारगिरिफ्रा बिपिएफनि होननानै मा फोरमान दंजोबो जेनेबा ना, गासिबो होननानै। सोरबा सासे सानैयाथ' राजखान्थिगिरि जागोन बार', राजखान्थिनि दैदेनगिरि जानानै उनाव जेनेबा फैनाय जागोन, नङा होमबा? दा बेफोरखौ सानबा जानाय नङा। दिनैनि दिनाव बेफोरबायदि राजखान्थिखौ सानोब्ला आं नोंथांमोननो एग्जाम्पल होनि, गासिबो जोङो राजखान्थिगिरिनि मदद होगिरि एबा
सरि राजखान्थिगिरिखौ मदद होगिरि जोंबो बबेबा मोनसे राजखान्थिनि मानसिखा बबेबा दोलोनि मानसिखा बे माब्रै नोंबो मोनसे दोलोखौ मोजां मोननानै नों जायनो भट होयो बे दोलोनि नों मानसि हमना ला दिनै आं जायनो भट होयो बे दोलोनि आं मानसि नङा होमबा सापर्ट होग्रा दा बेयाव जोंबो राजखान्थिनि मानसिखा अब्ला सोरथो राजखान्थिनि मानसि नङै दङ सोर राजखान्थिगिरि गैयि दङ दिनैनि दिनाव नोंबो आंबो बड'लेण्ड बिनायाव ओइ नों आमुखा राजखान्थिनि नों बे राजखान्थिनि नोंसोरो माने बड'लेण्ड सोमावसारफ्लानानै गाज्रिखौ एबा गोहोखौ लाबोफिननो नागिरदों बेफोरबायदि बाथ्रा बुंबाथ' जानाय नङा होमबा बै समाव बड'लेण्ड बियाखै खायफा नंगौ गासिबोथ' बिया नङा होमबा दा जेनेबा राजखान्थिगिरिजों लोगो जानानै सोरबा फैयाखैमोन सोरबा ओंखारफायाखैमोन दा बेखौ जोङो नागिरलायबाय थाबा जानाय नङा बै समाव जोङो आमुक राजखान्थिगिरिनिसो जों बड'लेण्ड बिदों बे राजखान्थिनिया माने रावबो फैयाखै होननानै बेयावथ' मुं लिरै होआखैमोन ना मुं लायाखैमोन ना रेजिस्टार लायाखैमोन ना बयबोथ' माने ज'यैसो ओंखारदोंमोन बिपिएफनियानो जा सोरबा इउपिपिएलनियानो जा बबेबा कंग्रेसनियानो जा बबेबा माने बिजेपिनि सापर्टारफोरानो जा जि हानजानि सापर्टारानो जा जों बड'लेण्डखौ ज' बिदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव मानो नोंबा नों आंबा खालामबाय थाखो नोंबा नों आंबा मानो रुजुलायबाय थाखो दा ओंखायनो बुंदों बड'लेण्ड सोमावसारनायखौ मिनिनो गोनां गैया आरो गोबां बाथ्रा बुंबावनो दंमोन नोंथांमोननि सायाव जि बाथ्रा बुंबाय आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय नेक्स्टआव आं बाथ्रा बुंबावगोन बेफोरबायदिनो हारिनि थाखाय बाथ्रा दैखांगोन नोंथांमोननि साननायाव माबायदि आं मोनथिया कमेन्ट खालामहर मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो आंनि बुंनायाव मानसि गोरोन्थि जायोबा आसि थुनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो गोजोन्थों।